हाबा जानायनि ओरैबायदि इन्टारेस्टखा बेनोमोन आरोना दाखालि हाबाया सिङाव हाबलाङायसै दाने दे आदा नों जोमजाथागिरि नामा एसे आच्छा दे खैला मैलायावहाय बायदानि हाबा जाफैदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि अखासो हाबायना नै सिगांहाय मालायफोरनि हाबायाव ओंखाम सिथाव जायाना मायामोनथाय बियो दा ओरैबायदि अखा हाबाय आरोना नै आंनि उनजोंहाय नुदों ओरैबायदि अखा हागासिनो दङ ओमफ्राय नै बेदर संनायाबो दा नायलांबाय थानो हागोन आरोखि गोलोम बोथोरावहाय हाबा लाजाया दे अखा सेरलायबाय नै बेयावहाय ओरैहाय जागासिनो दङ ओमफ्राय बिराद मोजां जाहोदों आरो मथा मथि जानाय लोंनायाखौथ' बासिनो हाया बेदरफ्रा ओरैबायदि एभेलेबेल बेसेबां जानाय मानो होनना बुङोब्ला बोथोरा गावबागाव अखा हानाय बोथोरा हाबाय जाहैबाय नै बिदि आयै ओंखाम खुरग्राफ्रा नै आल्लाखेरा गोजौआवहाय दै थाजोब्बाय आरोना नै हे वाटारफल बिदिनो ना थाबोनाबो शिलंनि वाटारफल वाटार सोर दुगैफैनो हागोन नै बेयावहाय वाटारफल दा माने बिसोरो दुगैनो रेडि जोब आरोना नै गासिबो दुगैजोबगोन बिसोरो नों दुगैनाय ना दुगैया दुगैसिगोन आरो नै बिसोरो फुरा रेडि जाजोब्बाय हाबायाव नै बयजोंबो अखा हाना होबाय आरो थान्दा थान्दा मोजां मोनदों दा ओंखाम जानो औ नै बेदरफ्रा एभेलेबेल दे नै बेसेबां जानो गोसो जाख'लायनो हाया आरो नै अमा बेदरा बेसेबां जानो गोसो दा नै ओमफ्राय ओरै वाटारफल जाबाय नै अखा हानायावहाय जानो मोजां मोनदों दा थान्दा थान्दा दै जाजोब्बाय आरो बिसोरो नै ओरैहाय जाबाय ओरैबो नै वाटारफला दांखाबाय नै अखा हानाया ओरैबायदि हाबाय आरोना नै अखाया ओमफ्राय नै हाबायाथ' बेयावनो ओमफ्राय माथो खालामबावनो अखा हाबाय नै बायरायावहाय संदोंमोन ओंखाम ओंख्रिफ्रा नै बेयावबो संदोंमोन गासै बोखारना दोनजोबथ'नांबाय आरो ओमफ्राय नै बैयाव सेंग्राफ्रा दाउ सावगासिनो दङ हनै लागावबाय अखा हानाया नै अयथासार हाबाय माबोरै जाबावगोन नै बेयावहाय ओंखाम जाहोदोंमोन आरोना उफाय गैया खायफा जाहोजेनबायमोन हनै बेयाव जोंनाथ' बर'नो खायद'आ बिदिनोसै आसाम ट्रेक्टर जेखौनो अमा ओरै संगासिनो दं नै संगासिनो दं आरोना ओरैहाय ओरै नै बेयावबो होबाय नै संनाया नै ओरैहाय न' जाहैबाय आं मा संदों एसे मा मोनजायो एसे सोंनानै लानि दे नायलांनो हागोन ओरैहाय अमा दाउ बेदरसो हनै बेयावहाय गोदानाया ओमफ्राय नै बेयावहाय अमाखौनो माखासे सावगासिनो दंबावो नै लागावबाय मावखाबाय देनाया नै ओमफ्राय आदा नों हटेलनि इनचार्ज नामा औ अमा मासे देबावबाय नै ओमफ्राय बे जोबला आरो बै मासे गोथां दंबा हनै गोसोमनो आरो दाउबो ने दाउ दङ दाउआ 3 मन जाबाय
आच्छा लकेल गोजा आच्छा खुनु फाराम गैया दा निस्सय नुखाबाय हंनै बैजोंबो गोदागासिनो दं आरो ना ओमफ्राय नै ओरैबो गोदागासिनो दाउ गासिबो आयथा गोजा बे हनै दाउ गोदाग्राफ्रा आयथा गोजा औ आयथा सेंग्रा गोजा बे हनै आच्छा आयथा गोजा नंगौ निस्सय ओइ सासे मिसल दं देसिराव नै ओमफ्राय दाउआ लकेलानो दै हनै बयलार नङा हनै नायहरदो हनै आं जुम बोलायबाय थाले सिनायखाबाय लकेल गोजा आरो होद माथो इदि सावजाखो नोंलाय इदिखौ सावजा जायालै हिनजाव गैयिफ्रा इखौ जानो नाङा माथो इदि सावजाखो नोंलाय जाजायोलै हिनजाव गैयिफ्राखौ जानो नाङा रा बायदानि हाबानि दा इदि आरो